भारत सरकारनिफ्राय टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्ट रेलि माखासे जानो थांगासिनो दङ। जुदि बिजेपिआ गावसिनि खोथा बुंनाय बायदि जुदि 2025 सिगां एनडिएफबिनि गासिबो समयसाखौ लानानै जुदि ए टु जेड मावजोबना होनो हायोब्ला रन्जन दैमारि 20 तारिख नभेम्बराव हियारिं जुदि बेल गबोयोब्ला बिथांमोननि मददजों गबोयोब्ला बेवहाय जोंनि दिफरा मेक्स एनडिएफबिआ जोङो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन। बेनिखायनो जोङो दिनै मा खालामदों सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहज खालामदों। बेनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दं। रन्जन दैमारि 20 तारिख नभेम्बराव हियारिं जुदि बेल गबोयोब्ला बिथांमोननि मददजों गबोयोब्ला बेवहाय जोंनि दिफरा मेक्स एनडिएफबिआ जोङो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन। भारत सरकारनिफ्राय टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्ट रेलि माखासे जानो थांगासिनो दङ आरो बेयो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैगौ 22, 23, 24 अक्ट' आरो 25 अक्ट' बे अक्ट'खालि जोंहा बेहाय रिक्रुटमेन्ट रेलिया जागोन सरायखलायाव। बेवहाय जोङो थांनाय बबेबा मोनसे तारिखआव जोङो सरकारनि गोजौ अफिसियेलफोरजों जों रायलायनाय जादों। जोङो दुखु मोनदों जे साराय बोसोर जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जाय बिटिआर सरकार सलायदों दिनै बिथांमोना दिनै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांनाय 30 बोसोरनि दावहा नांनायाव जुदि जिउ होलांनाय बिथांमोननि थैनायनि मुङाव दिनै जोङो 3111 जन मुंख्लंफोरनि मुङाव जिबायदि फैसा होनांगौमोन बेखौ जों साराय बोसोराव जोङो दिनै जों होनायखौ जों नुवाखै। जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इस्युसफोर दङ दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखायै जों खामानि मावलांगोन आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय। मानो होननानै बुङोबा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइथड्र दिनै बे केस उइथड्रफोरा जोङो दाखालि थांनाय 21 तारिख खालि जोङो CM सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटीयावहाय दिसपुरावहाय। दा बेवहाय CM सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै थामहिनबा 302 एन्ड 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं होननानै आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो बेफोर जाहैबाय 678 जोंहा दिनै प्रग्रेसिभ रन्जन दैमारि एस आरो डि दा दिनै मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255 एनडिबि आरडि हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ आरो एक्स एनडिबि जोंहा उमिनफोर दङ बिसोरा 27 दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो। दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै CM सार बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय जोंहा बेयो दासिमबो सर्टेज जायाखै। मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेक्सन खालामनायफ्रा जानला मोनला जादों। दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों। दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै बिटिआर सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं। दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुवेसना जोबोद गाज्रिमोन। दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों। दा सिटुवेसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया बाट हि इज एन्ड शी इज मस्ट सिनियर। दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन। बेनिखायनो जोङो दिनै मा खालामदों सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहज खालामदों। बेनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दं। डिसिसन लानाय जादों जे बे टेरिटरियेल आर्मियाव जोंनि एनडिएफबि आफादनि जाय बैसो थानाय सोद्रोमाफोर बिथांमोना बे रेलियाव बाहागो लानांगौ आरो जिहेतु गोबाङा बाहाय इच्छाबो माने फोरमायथिदों बाहागो लानो थाखाय। दा बे बेलायाव जोङो जोंनि बारग' एनडिएफबि आफादनि गासै सोद्रोमाफोरखौ जों खावलायनो सानदों जे जाय नोंथांमोना 42 बोसोरनि गाहायाव गोसो थानायफ्रा बेवहाय
बे रेलियाव बाहागो लागोन आरो बे रेलियाव बाहागो लाखांनानै जायफ्रानाखि मेडिकेल आरो खारनाय बारनायफ्राव माने उथ्रिसारबाय बिथांमोना जोंनिसिम मोनसे लिस्ट दैथायहरथों जों हेल्पलाइन मोनसे नाम्बार होनाय जागोन नोंथांमोननि गेजेरजों बेवहाय लिस्टखौ दैथायहरथों आरो गासै एडमिट कार्ड माबा माबि डकुमेन्ट्सफोरखौ जोंनिसिम दैथायहरनांगौ जों बिसेसकै खावलायदों जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर उदालगुरि आरो एडजासेन्ट टु उदालगुरि बिथिंहा गफुरसिमहालागै जाय बिथांमोना गोसो दङ उदालगुरिनि थाखाय क'क्राझारनि थाखाय 22 तारिख चिरांनि थाखाय 23 तारिख आरो बाक्सा आरो उदालगुरि बिनि थाखाय 24 उदालगुरिना बिसेसकै 24 तारिख आरो बिदिनो गुबुन गुबुन डेट होनाय दङ उनावहा बेखौ जोङो एडभार्टाइजमेन्टआव नायबानो नुगोन नोंथांमोना बाहाय बाहागो लाफैनांगौ सरायखलायाव फैनानै आरो जायफ्रा बाहागो लाबाय आरो उथ्रिसार जाबाय नोंथांमोना जोंनिसिम जाहाथे लिस्टखौ मोनसे दैथायहरो जों एक्स-एन-डि-बि वेलफेयार एस'सियेसन जाना खावलायबाय मोनसे दैथायहरो जों एक्स-एन-डि-बि वेलफेयार एस'सियेसन जाना खावलायबाय आरो नैथि बाथ्रायाव जिथु 2% रिजार्भेसन दं आसाम पुलिस दायो खारगासिनो रेलि जागासिनो दङ 2% रिजार्भेसन 2% रिजार्भेसनाव जोंनि फर्मार एन-डि-बि केडार्सफ्रा जायफ्रानाखि खारबाय बारबाय आरो उथ्रिसारबाय खारनाय बारनायाव दायो माने रिटेनफोर थागोन बा गुबुन रोखोमनि इन्टारभिउफोर थागोन बिनि सिगां उथ्रिसारनायफ्रा जोंनो जाहाथे लिस्टखौ दैथायहरो जों बेखौ जोंनि बारग' एन-डि-बि आफादनि सोद्रोमाफोरनो जों नोंथांमोननि गेजेरजों गुवारै जों फोरमायहरदों जे जोंजों कन्टेक्टआव थागोन बिनि थाखाय जों मा हायो मोनसे आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर सरकार जोङो रायलायनो थाखाय जों सेस्था खालामदों एबा सिगाङावबो जों रायलायखांबाय बिनि बेलायाव थेवब्लाबो दायो जा प्रायरिटिया जाहैबाय जिथु मेडिकेल आरो खारनाय बारनायाव बाहाय उथ्रिसारनाय जानांगौ दा बिथांमोनखौ जोङो लिस्टखौ होनो थाखाय जोङो खावलायबाय बेखौ 15 आरो 16 जिथु दिल्लीयाव फार्स्ट टाइमनि थाखाय मोनसे महा उत्सव जानो थांगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद मोननैजों लोगो नांनानै बर' हारिमु आफाद मोनथामजों लोगो नांनानै जिथु दिल्लीयाव मोनसे बिराद गिदिरहाय हाबाफारि लादों बेवहाय भारतनि गाहाय मन्त्रि जिथु नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहाय बाहागो लागोन बेखौ कनसेन्ट होबाय जोङो हारिनि थाखाय खामानि मावबोनाय आफादनिफ्राय जोङो बिलंस खालामो बेबायदि मोनसे गेदेर इनिशियेटिभखौ जोङो मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों बेनिखायनो जाय अर्गानाइजार बिथांमोन जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखर बावदों लोगोसे जोंनि ओनसोलनिफ्राय एबा बिटिआर ओनसोलनिफ्राय जाहाथे बेवहाय गोबाङा बाहागो लाहैयो जों बेखौ खावलायहरदों नोंथांमोननि गेजेरजों आरो जोंनि बारग' एन-डि-बि आफादनि सोद्रोमाफोर बाहाय गोबाङा बाहागो लागोन जोङो माने बेबायदि एडभार्टाइजमेन्ट जों होदों आरो जों खावलायदों जों खावलायनि सिगां गोबाङा थारमाने ट्रेननि टिकेट गुबुन गुबुन टिकेटफोरखौ बिथांमोना रेडि खालामदों जों गोजोननाय मोन्दों जों दुलाराय जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायदों बे मोनसे मेगा इभेन्ट्सआव जाहाथे बाहागो लाहैयो मानोना दिनै बर'आ मोनसे लेभेलाव बेंखन जानानै थायाखै बिटिआर सरकार जाखांनायनि उनाव गुबुन गुबुन बेबायदिनो जों इभेन्ट्सफोरखौ नुनो हाबोदों आरो नैबे मोनसे मेगा इभेन्ट्सनि गेजेरजों जोंनि बर'नि माखासे जिथु बिसयफोर आरो जोंनि जिथु जौगाथायफोर एबा जोंनि प्रिथिबिनो मिथिहोनो गोनां जिथु बिसयफोर दङ बियो गुवारै मिथिहोजागोन बिनिफ्राय जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ लानानै भारत सरकारनि टप लेभेलनि एजेन्सिफोरनाव जोङो मोनसे सेन्टार अफ एटेनसन जों जानो हागोन बेखौ जों मिजिं थिदों बेनिखायनो बिटिआर गभर्नमेन्ट एबा जिथु अर्गानाइजार जोंनि मोनथाम अर्गानाइजार बिसेसकै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभा बर' हारिमु आफाद जों बिथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर बावदों आरो नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायबाय जे जाहाथे बाहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि आन्सलिक मुंख्लं फेमिलिया बेयाव मोनसे आन्सलिकनि सिङाव थानायखौ लानानै दिनै सावरायनाय जादों बे सावरायनायावबो आंखौहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों इउनिटि फराम एक्स-एन-डि-बिनिफ्राय आरो बेयाव बाहागो लानो हाबावदों जोंहा इउनिटि फराम एक्स-एन-डि-बिनि दिदोम आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी दिनै बिथाङाबो दिनै बाहागो लानानै दिनै बेवहाय भिक्टिमाइज फेमिलिजोंहाय सुखु दुखु रायलायनाय जादों दिनै जोङो दुखु मोनदों जे साराय बोसोर जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जाय बिटिआर सरकार सालायदों दिनै बिथांमोना दिनै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांनाय 30 बोसोरनि दावहा नांनायाव जिउ होलांनाय बिथांमोननि थैनायनि मुङावहाय दिनै जोङो 3111 जन मुंख्लंफोरनि मुङाव जिबायदि फैसा होनांगौमोन बेखौ जों साराय बोसोराव जोङो दिनै जों होनायखौ जों नुवाखै मात्र बेखौल' जों मिन्थिगौ 500नि बारा 550 जागोन बेखिनिया दिनैहाय माबा हिसाबै मोननाय जाबाय मुंख्लंफोरनो होनाय जाबाय बाखि दिनैहाय 250निबो बारा दिनै दंबावो
दिनै बेखिनिखौ मोनहोनो हायाखै बेनिखायनो दिनै बिथांमोना बेफोरबायदि बुस्थुखौ दिनै बेबायदि थाखा फैसाखौ मुंख्लं न'खरफ्रा मोनला बा जाफुंहैना जाफुङा बेखौ लानानै दिनै बिथांमोना इउनिटि फराम एक्सन बिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बेयाव सावरायनायावहाय जोंखौ दिनै लेंहरदों बे सावरायनायाव दिनै जोंबो जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन बिया 2 बोसोराव जों मा मावलांखो मा मावाखै दिनै जोङो आसामनि चिफ मिनिस्टारजों जों खेबसे सावरायनानै जोङो दिनै मा रिजाल्ट मोनखो आरो दिनै बिथाङा जोंनो मा होनो नागिरखो आरो दिल्लीयावबो जों थांनानै दिनै जोंनि एनडिपिनि समस्याखौ लानानै इउनिटि फराम एक्सन बिया दिनै सरकार थासेयावबो दिनै जों मानो गसंनानै जों मानो खामानि मावनो गोनां जाखो बेखौ लानानै दिनै जों गोबां बेवहाय भिक्टिम्स फेमिलि जों बेवहाय दुखु सुखु जों शेयार खालामलायनाय जादों जों बेखौनो बुंदों आसामनि सीएमआ थांनाय 21 तारिख सेप्तेम्बराव रायलायनाय दिनखालि बिथाङा बुंदों जे रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो 676 जन रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावहाय 620 मुंख्लं न'खरनो दिनै बिथाङा होनायनि बाथ्राखौ बुंदों बे जेला एक्सरेजा रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो दिनै एक्सरेजाखौ होनायनि बाथ्राखौ दिनै बिथाङा होनाय लगे लगे दिनै जों गोजोनदों आरो बेखिनि बाथ्राखौनो दिनै जोंनि बाव शेयार खालामदों 620 जनखौहाय हयथ' जानुवारि फेब्रुवारिनि गेजेराव दिनै सीएमआ बुंनाय बादि जों मोनहैनो हागौ बेखिनि बाथ्राखौ दिनै जों शेयार खालामदों आरो बे 620 जनखौ होखांनायनि उनावनो आरोबाव दिनै सीएम सारा दिनै बुंबावदों 1450 जन आरोबाव सिकिउरिटिनि खालामनानै थाबैनो होबावनायनि दिनै बाथ्राखौ जोंनि इउनिटि फराम एक्सन बिनो बेखिनि मेसेजखौ दिनै बिथाङा सीएम सारा जोंनो मेसेज होदों बेनिखायनो इउनिटि फराम एक्सन बिया आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम फोथायनाय थादों जे गाव जिबायदि खोथा बुंदों बेखौ जाहाथे टाइम टु टाइम मावफुंलांगोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथांनि बुंनाय बाथ्राखौनो दिनैहाय नैबे पाटगावनि कमिउनिटि हलाव थानाय बिथिङाव नुजाथिफैनाय मुंख्लं फेमिलिफोरनो दिनै जोङो बेखौनो फोरमायदों जोङो मोनहोनो हानायखौ जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन बिया नाजालांबाय थागोन आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायनि गेजेरजों जोंबो बिथांमोननि मददखौ लानानै जेसेबां हायो एसेबां जोङो मेंनायखौ दोनथ'नानैब्लाबो हर सान दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै जोङो नाजाथाबबाय थादों बेनिखायनो दिनै जोङो भिक्टिम्स फेमिलिखौ धैर्य आरो खस्थ' खालामथ'नो थानो थाखाय जों खावलायदों इउनिटि फराम एक्सन बिया जेसेबां हायो एसेबां जोङो नाजाथाबबाय थादों बेनिखायनो जोङो नाजानायनि फिथाइखौ जों मोनहोनो हागोन जों बेखिनिखौ मिजिंथिदों बेनिखायनो दिनैहाय बिथांमोना जोंनि सायावनो आसा खालामदों आरो जोंनि सायावनो फोथायनाय थादों आरो जोंखौनो जों खावलायदों बेनिखायनो जोबथानायाव जों बेखौनो बुंदों जेरैखि जायाबाबो जोंनि 3 बोसोर दावहा नांनायाव बेसिकेलि फार्स्ट प्रायरिटि हिसाबै मुंख्लंफोरनो जों मोनहोनांगौमोन होग्रोनांगौमोन बेखिनि होफुंनो हायैनि थाखाय जों दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखिनिखौ जोङो अरायसम इउनिटि फराम एक्सन बिनिफ्राय जाफुंहोनो थाखाय दिनै जों बिथांमोननो जों खोथा होबाय आरो बे खोथा होनाय मथेनो जोङो जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन बिया बयनिबो बारग' एनडिपिफोरनि सहाय मदद लानानै भिक्टिम्स फेमिलि न'खरनिफ्राय सहाय मदद लानानै जोङो अरायसम मा होनो मावफुंनो हागोन मदद होलांनो हागोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिनाय थादों इउपिपिएल आरो बिपिएफ हानजाया बारग' एनडिपिनि जेंना मुंख्लं न'खरनि जेंना जेलाव थानाय एनडिपिनि जेंनानि सायावहाय फोसावदिंनायाव गोबां खोथा बुंबोनायखौ नुनो मोन्दों बे बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि जानानै मा फोरमायगोन जिहेथु सिडली उफ्रा बिसायख'थि दा बे बेलायावहाय गोबां जोंनि बिटिसि हालामाव मोननै रिजनेल पलिटिकेल हान्जा दङ नंगौ जोंबो खोनादों ससियेल मिडियायाव जोंबो नुबाय थादों जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ लानानै बाखि जेलाव थानाय लिडार किडार्सफोरखौ लानानै एनडिपिनि माखासे समस्याफोरखौ लानानै माखासे पलिटिसियान हान्जाफ्रा दिनैहाय नंगौ केम्पिं खालामदों केम्पिंआव बेखौनो बुंदों माने रन्जन दैमारिखौ सख'गोन जों सरकार फैयोबा दिनै बे बाथ्राखौ बुंदों दिनै जों इउनिटि फराम एक्सन बेखौनो जों बुंनो नागिरदों जे बिथांमोना दिनै गोसो गोरबोजों बुंदों ना मा होनो गोसो नंखाय बाथ्रा बुंदों बेखौ दिनै जोङो साननो लुगैया खारना जाबाय मा दिनैहाय इउपिपिएल सरकाराबो दिनै 4.5 बोसोर जालांबाय जोबनोसै थामसानो आरो सरकार जासेयावबा सिगनेटरि सरकार हिसाबैबो दिनै फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ दिनै जेलनिफ्राय उदांफ्राव लाबोनो हायाखै 56 लिडार आरो किडार्सफोरखौ दिनै उदांफ्राव लाबोनो हायाखै आरो बाखि जेसेबांनाखि एनडिपिनि समस्याफोरखौ दिनैहाय जेबो मोनबो दिनै खामानि मावनो हायाखै नाथाय बिथांमोना दिनै बे इलेक्सन समावल' दिनै एनडिपि नामखौ लानायनि थाखाय जोङो इउनिटि फराम एक्सन बिया दुखु मोनदों मानो होनबा गोसो गोथारै मावोब्ला जों लानायखौ जों जेबो मोना खिन्थु बिथांमोना दिनै गोसो गोरबोजों नङा थगायल' जोंनि दैदेनगिरि जोंनि प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारि नामखौ लानानै दिनै रायजो राजानाव भट बिनो थाखायल' दिनै पलिटिक्स खालामदों जों बेखौ नुयो आरोखि बेनिखायनो इउनिटि फराम एक्सन बिया जों दिनै बुंबाय थादों सिगाङाव बुंबाय थादों जाहाथे जोंनि एक्सन बेखौ लानानै जाहाथे राजनिति खालामनाङा आरो पलिटिक्स खालामनाङा बेखौ जोङो दिनै दुखु मोननाय फैदों
एनडिएफबि मुंख्लं नखरारि आफादा फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि हानजाया जुदि बे मुंख्लं नखरारिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावोब्ला बिजेपिखौ उदाङै सापर्ट होनायनि बाथ्रा बुंदों बे बेलायावहाय मा फोरमायगोन? जुदि बिजेपिया फैगौ 2025आव जुदि इलेक्सन गेलेनायनि बाथ्राखौ बुंदों बेखौ जोंबो खोनादों खिन्थु एक्स एनडिएफबिनि बाथ्राखौ दिनै बिथांमोना जों खोनायाखै नोंसोरो दिनै सोंदों खिन्थु जों दिनै बेखौ बास्तबाव जों मिथियाखै खोनायाखै क्लियार नङा खिन्थु नोंनि सोंनाय मथे जुदि बिथांमोना जुदि एक्स एनडिएफबिनि समस्याखौ बिजेपिया जुदि 2025आव जुदि इलेक्सन गेलेनायनि सिगां जुदि एक्स एनडिएफबिनि समस्याखौ गासैबो समस्याखौ समाधान खालामना होजोबोब्ला दिनैहाय नैबे पाटगाव कमिउनिटि हलावहाय दिनैहाय माखासे मुंख्लं नखरनि सेरफांगुरि आन्चलिकनि फेमिलिफोरखौ लानानै बे सावरायनाय जादों दा बे सावरायनायाव दिनै मुंख्लं नखरनि जुदि फेमिलिफोरनि मोखांखौ दिनै जोङो नायनो हायाखै दिनै माबायदि दिनै बाथ्राजों बिथांमोनखौ गोजोन होनो हागोन दिनै माबायदि बाथ्राजों बिथांमोनखौ जों माबायदि शान्ति लाखिनो हागोन बेखौ दिनै जोङो दिनै दुखुखौनो जोङो लाबाबो लाख'नो हायाखै बिथांमोनखौ दिनैहाय शान्ति होनानै जोङो माबायदि लाखिनो हागोन बे बुस्थुखौ दिनै सानबाबो आग्रहखौ मोनाखै जुदि बिजेपिया गावसिनि खोथा बुंनाय बायदि जुदि 2025नि सिगां एनडिएफबिनि गासैबो समस्याखौ लानानै जुदि ए टु जेड मावजोबना होनो हायोब्ला रन्जन दैमारि 20 तारिख नभेम्बराव हियारिं जुदि बेल गबोयोब्ला बिथांमोननि मददजों गबोयोब्ला बेवहाय जोंनि फराम एक्स एनडिएफबिया जोङो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन आरो बिजेपिया जोंखौ मदद होयोब्ला जोङो बेवहाय फराम एक्स एनडिएफबिया जोङो सापर्ट खालामगोन खिन्थु सापर्ट खालामनायनि सिगां गासैबो खामानि जाजोबनांगोन गासैबो खामानिया मोगथां महर मोनग्रोनांगोन अब्लासो फराम एक्स एनडिएफबियाबो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन 2025नि सिगां जुदि फैयो जों बेखौ सापर्ट खालामगोन बेखिनियानो थेंक इउ